हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसे बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ खालामनो हायिया, ओमफ्राय दिनै खालामबाय आरोना। ओमफ्राय बारा एसेबां गोजानाव थाङा, जोंनि रुमनि खाथियावनो थांगोन टिकर पार्कआव। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लास्टसिम नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दा एसे देलायना लानोसै आरोना, एसेबां गाज्रियाव थांनो हाया नालाय एसे देलायना लानोसै, ओमफ्राय गस्ला गाननोसै, ओमफ्राय थांसै। Belajar dari video kamu, gak batal ini kalangnya. दा जों ओंखारलांबाय नै खोमसिथार, बिराद खोमसिमोन। जों माने मोनासो थांखादों नालाय ओरैनो बेरायनो, बेसेथो उन्दुबाय थानोना, बानाय मोनखांहाय उन्दुबाय थानो सानफ्रामबोनो। ओमफ्राय दा दसे थांना फैनोसै। नै आं मा जादों आमलाय। मा होनदों? माबासो नांगौमोन दे। मा दा बेरायनो थांगासिनो दिनैसो ना रोङा भिडिअ बानायनो जि रोङा मोनदों। टिकर पार्क दाख्लैदो सनिबार खालि बन्द जाबायमोन माबा टिकर पार्कआव दसे ओरैनो। जों दा टिकर पार्कआव मोनफैबाय, ओमफ्राय दा हाबनोसै सिंखि, आरो सिङाव हाबनानै मा दोङो नायनोसै ना मा होनो। जेबो गैया दे, आरो सिम्पोलसो। हाबैनो नायसै। माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ खामिया आङो, ओमफ्राय दिनैसो खालामनो नागिरबाय आरो।
उन्दु मा बाथारबायमोनलै ओरैनो टाइम पास बेरायबाय जों दा साखि गाखोलांगासिनो सानै लोगोबो दङ आंनि उन फैगासिनो बिसोर आं सिगां आरो बेनिफ्राय बै फुथ्ला नुदोंना बेयाव थाङो जोङो बेयाव थांनानै फट' सट' लानोसै ओमफ्राय फैफिननोसै आरो ना मा बुङो ओरैनो फैथारबायलै बेरायनो जायगाबो गैयाना गोजानावसो थांनांगौ ओमफ्राय खाथियावनो फैसाबबाय आरो नोंथांमोननोबो आं खिथानो होननानै फैबाय आरो बाराय सों नायनांगौ लागा गैया ओरैनो आरो टाइम पास ओरै फैयो सेल्फि लानो खर'हाजोब्बाय अबे थाङो दा लामा मोनना पार्कआनो फिसाथार नालाय आन्दायो माखि थांबावनो पार्क नायनो गोनां गैला लामा दङ थेवबो जोंथि खर पार्कआव हाबबोनाया एखेमोन हाबबोनाया एखे ओमफ्राय ओंखारनाया एखे आरो ओंखारनाया एखे जों एखे हाबबोदों मानो होयो ओमफ्राय एखे थांगोन बाय बाय आंसै दा बाय बाय थांफिनसै जा ओंखाम उखैसोबायलै मार माने जों बोथिसेल' जायो फुङावल' ओमफ्राय सानजौआव संनोबो सोलाबा जानोबो सोलाबा ओमफ्राय डाइरेक्ट हर ओमफ्राय थांनानै संना जानोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो हाजासे आंखौ सापर्ट खालाम दे गोजोन्थों।